Sir, ini buah haibus kang salar lagi kau rusab lagi jak. Jenis ini balai guruttapurno, important ini CC meeting engkau. Ini NC Department quarter. So, kemang mau topik ti kok salai kya? Ek number je agenda engkai. Ini present political situation. Awat itu subgroup salai kya. Tak kasih engkau ini block level lo. Ini BSC, village level lo onek problem mungkin tongkha. Awat itu salai kya. Kita ini Delhi Abhijan. So, ini komedi khaka. जों दिल्लीयाव थांनाय जों पेन्डेमिक बायखांखाय जों आइपिएफ तरफ থেকে दिनै 23 आगस्ट आव जों पालायलायनाय तेबो जों अ पेन्डेमिक पाइमेन्ट उलावनो जों कायसा सेन्ट्रेल गैदारिं जों खालायनाय जोंनि जत्त' जोंनि एलाइड अर्गानाइजेसन तिगि जों कायसा बिग गैदारिं खालायनाय जों नाखा तै जों कमिटि खायखा जत्त' जोंनि ब्लक गो थांगै जों दिनै रिभिउ खालायनायनि बागै जों कायसा कमिटि जंखा जत्तो तिब्रानि एडिसि ब्लॉगो थांगै जोंनि एमएलए रक आरो चेयरमैन जों चंखा प्रेम कुमारी आंनो बन नेतृत्वे जों जत्तो ब्लॉग थां भिजिट खालायनाय अबेखले जों गोबां प्रग्राम लाखा दिनै जों अमो साइमो जों अमो जोंनि रुटिन मिटिं जोंनि सीसी मिटिं जों खालाय थांलायगो तैबो जोंनि जुलाइ मास बिसिङावनो दिनै जत्तो जों डिभिजन लेभेल रिफर्म मा खालायनाय रिसर्च डेस्क मा खालायनाय दिनै युथ आइपिएफटी आइडलएफटी दिन जो तो एलाइड अर्गानाइजेसन ते आइपिएफटी दिनै 34 34टा दिनै दङ डिभिजन आबार नते बे रिसाबल खायै रिभिउ खायै टोटाल के फर्म खायनाबाबो जों आबो जोंनि डिस्ट्रिक्टआ बनिमा जों गोबां दिनै जों कक सालायखा आं खागावो जों तेवसे जों आइपिएफटी जों रिभाइभ खायनाय जों साइमोनाव ताबो जोंनि आइपिएफटी पार्टी रक ताकफोर जों थिक दंखो जोंनि ग्राउन्डआव जोंनि भिलेज लेभेलाव डिविजन लेवल प्राइमरी कमिटी अंचल कमिटी अब जों तैसे रिभाइभ खालायनाय आं खागावो जोंनि पार्टी तैबो हामनाय जोंनि गोबां जोंनि प्रग्राम एक्शन प्लान जों खायखा आबाराव जों इमिडिएटलि जुलाइ मास बिसिङाव आबो जों खालायनाय तैबो जों अर नुखा जोंनि कयजन नेतारक जोंनि थांनाय जों जोंनि एक्सपेल खायखा जों पार्टी सिजान्त नाखा अर खरत जोंनि दङ जोंनि चेयरमैन खरकसा नरेन्द्र देब बर्मा बर जों दिनै मिटिङाव जों मोनसे एक्सपेल खायखा 6 इयारनि बागै जोंनि बिरेश देब बर्मा जों बरम एक्सपेल खायखा जोंनि प्रकाश सिसिम जों बरम एक्सपेल खायखा जोंनि इउनि बुरि बदलनि जोंनि सपना देब बर्मा जों बरम एक्सपेल खायखा जोंनि आदिशानि जोंनि पिटार देब बर्मानोबो जों एक्सपेल खायखा बरम जों 6 बोसोरनि बागै एक्सपेल खायखा आबो जों दिनै सिद्धान्त नाखा तैबो जोंनि बिसिङाव जे बर' रक जोंनि नुखा जोंनि पेपार जों नुखा अब पेपार से जों नुखा जोंनि पेपार बुंसै आजकल फरिया दं जे जों नुगमानि अब फल्स रिपर्ट जों खबर नाखा जों बिश्वकति देब बर्मा तै जनन्द देब बर्मा जोंनि एमएलए न बर' जनन्द त्रिपुरा ब्रक जे जोंनि अने पार्टी थांनानै ब्रक एलिगेसन दिग्लाय माने अब फल्स अब टोटली फल्स आं रिक्वेस्ट खायनाय जे बाबे हमहाय सटिक नि रिपोर्ट माय सापर्यन्त जाते हमहाय ता खायथुम आइ रिक्वेस्ट जोंनि पत्रिकायाव कयनाय मिडिया कयनाय जाते हमहाय फल्स रिपोर्ट तारौथों जों बर' मालायखा सोंलायखा जों दिनै र जन त्रिपुरा जोंनि एमएलए प्रेजेन्ट दङ जों मोनो सोंखा बकुनो सायनाया आबङै आं अमनो सानाय जे जोंनि पाब्लिक रो कुनो बिबान्द तांनाय बरक माव जोंनि पत्रिकायाव फल्स रिपोर्ट थायो आरो बागै जों कुनो बाखाबायना गरै जों ताखौ थिक दङ जोंनि आइपिएफटी जों ग्राउन्ड लेभेलाव जों बालाय स्ट्रं दं हामबाय